everyone, kulumbai. Welcome back to my channel. नोंथांमोन बयबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैहाय बोथोरा बिराद मोजांनाय, अखाबो फिसा फिसा हादों। ओंखायनो जोङो दा टाउनाव थांनो ओंखारदों नै। ओमफ्राय जों मा खालामो? औ, डेट जाहैबाय। डेटआव लांगोन आंखौहाय बिथाङा। ओमफ्राय दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो। जोङो सफैबाय नै ओमफ्राय आङो सामब्रानि सेन्देल नागिरनो फैदों बाथायावहाय दा नायलांदो नोंथांमोनाबो इसका ब्लैक होगा बड़ा साइज है ना इसका जस्ट चला गया है ना जोङो सेन्देलखौ लाखांबाय नै मोननै सामब्रानि लाबाय ओमफ्राय मोनसे हावाइ लाबाय ओमफ्राय दा नै जोङो चावखायाव जानो होननानै फैदों आरो नायलांदो नोंथांमोना आङो जिरायनानै नेनो बालायबायमोन नै बाटार नान जानो होननानै फैदों जोङो ओमफ्राय बिराद लेट जादों अर्डारानो ओमफ्राय नै फाइनालि सफैबाय बाटार नानथ' गैया बाटार रटिखौनो जानांगौ जाबाय आङो बाटार नानखौनो नागिरबाबो मोना मोनथाम मोनब्रै रेस्टुरेन्टफ्राव जोङो जानो थाङो ओमफ्राय बाटार नानखौनो मोना क'क्राझाराव सोरबाफोर नोंथांमोना क'क्राझाराव अबे रेस्टुरेन्टाव बाटार नानखौ मोनो खोन्थाहरनो हागोन कमेन्ट्सआवहाय माबा क'क्राझारावहाय नानखौनो नागिरबाबो मोना जोङो आलदा आलदा रेस्टुरेन्टाव थाङो जायो होनबाबो नानखौनो मोना जाखांबाय जोङो नै सासेया बिल होनो थांबाय ओमफ्राय वालावहाय नै बिदि प्लेट सायावहाय डेक'रेसन खालामनानै दोनदों बिराद मोजां मोनदों फसायदों आङो ओमफ्राय नै माखासे मामिमोननोबो लाबाय गोथावानोमोन नोंथांमोनाबो सोरबाफोर
जाफैनो गोसोबा जाफैनो हागोन जोङो बाटार रटि ओमफ्राय बाटार चिकेन ओमफ्राय चिकेन ललिपप जादोंमोन आरो दा जुदि नोंथांमोनाबो चावकायाव ट्राइ खालामफैनो गोसोबा खालामफैनो हागोन ओमफ्राय जाखांनानै फैबायनो जोङो फैनानै एसे मैगं फिथाइ सामथाइ ना बायदिसिना लाफैबाय ओमफ्राय न'आव फैफिनबाय आरो दा आङो दिनैनि ब्लगखौबो बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय